खुलुमबाय बडलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडियो आं उपमारानि दैमारी दिनैनि गाहाय रादाबाव दं। डॉक्टर मंगल सिंह हाज'वारिया 2020 पद्मश्री बान्थाखौ गोदान दिल्लीनि राष्ट्रपति भवनाव मंगलबार खालि आजावगोन। सानसेयारि बर' एप लाइसि जायख्लंखौ दिनै बेखेवनानै होबाय डॉक्टर अनजालि दैमारिया। लामदिं हाग्रा ओनसोलाव दिनै एभिक्सन खालामदों। उफेरा बिसायख'थियाव देरहानाय एमएलएफोरखौ 11 नभेम्बर खालि समायखिरा लाहोगोन। आसामाव 79 सा नकल उदांस्रि सोमावसारग्राफोरा पेन्सन लागासिनो। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया नकल टेट फोरोंगिरिफोरनि जामिनखौ नेवसिगारदों। छत्तीसगढ़आव सासे सीआरपीएफ जवाननि गुलि गावग्लुंनायाव 4 जवान जिउ खहा 3 जखम। तामिलनाडुआव दैबाना मोन 14 जिल्लायाव अरेन्ज एलार्ट। दानिया आबुं रादाब। सोलोंथाइगिरि थुनलाइगिरि लोगोसे समाज सिबियारि डॉक्टर मंगल सिंह हाज'वारिया गोदान दिल्लीनि राष्ट्रपति भवनाव मंगलबार खालि हादोरगिरि रामनाथ क'विंदनि आखाइनिफ्राय 2020 पद्मश्री बान्थाखौ आजावगोन। मख'नो गोनांदि गासै 119 मानगोनां सुबुंनो होजानाय बे बान्थाफोरा फारियै 7 पद्म विभूषण, 10 पद्म भूषण आरो 102 नो पद्मश्री 2020 बान्थाखौ राष्ट्रपति भवनाव हादोरगिरि रामनाथ क'विंदआ गावनि आखाइजों गथायनाय जागोन। खुसिनि बाथ्रादि आसामनि गासै 8 सुबुङा पद्मश्री बान्थाखौ गुबुन गुबुन बिथिङाव मोननो हादोंमोन। बिसोरनि मुङा फारियै डॉक्टर मंगल सिंह हाज'वारि थुनलाइ आरो सोलोंथाइ आयदायाव, नैथियाव डॉक्टर बिरुबाला राभा समाज फोसाबनाय, थामथियाव बिजया चक्रवर्ती सुबुं सोमोन्दो, ब्रैथियाव लक्ष्मी बरुवा समाज सिबियारि, बाथियाव गपिराम बरग'या आर्ट, दथियाव दुलाल मंकी आर्ट, स्निथियाव रमन शर्मा थुनलाइ, सोलोंथाइ आरो जार्नालिज्म, दाइनथियाव इमरान शाह थुनलाइ आरो सोलोंथाइ। बेनि अनगायैबो आसामनि बारग' गिबि मन्थ्रि रुंसारि तरुण गगৈनो पद्म विभूषण बान्था होनाय जादोंमोन। अदेबानि पद्म विभूषण आरो पद्म भूषण बान्थाखौ हादोरगिरि रामनाथ क'विंदआ समबार खालिनो गथायबाय। आसामनि बारग' गिबि मन्थ्रि तरुण गगৈआ रुंसारि जानायलाय बिनि नखरनिया बे बान्थाखौ आजावदों। नोजोर होनो गोनांदि भारत रत्ननि उनाव पद्म विभूषण बान्थायानो नैथियाव गोग्लैयो। बेनि उनाव थामथियाव पद्म भूषण आरो ब्रैथियाव पद्मश्री बान्थाजों माखासे जर'खा सुबुंनो बोसोरफ्रोमबो भारत सरकारा मान होनाय जायो। दुलाराय भारतनि सुबुङा बैफोर बान्थाखौ मोननो हायो। 8 नभेम्बर अदेबानि समबार खालि बेखेवजाबाय लाइमोन लिरथुमनायनि खथा WhatsApp ग्रुपनिफ्राय फोसावजानो गोनां जायख्लं मुंनि एप लाइसिया। बे एप लाइसिखौ ससियेल मिडिया फेसबुकनि गेजेरजों दिनै गिबियै बेखेवनानै एबा फोसावजेननानै होदों बर' वमेन्स जास्टिस फरामनि गाहाय बोसोनगिरि डॉक्टर अनजालि दैमारिया। फोरमायनो नांगोन दि दिनै डिजिटेल मुगाखौ नोजोर बोनानै बुहुमनाङैनो बिजोंनि जांख्रिखांनायाव बर' थुनलाइखौ एसेब्लाबो सिबिलांनो होननानै जायख्लं मुंनि एप लाइसिया जोनोम जादों। जाय लामाया गोरलै आरो जाय लामाजोंनोखि साफ्रोमबो लिरगिरियानो उदाङैनो बर' थुनलाइनि हादाबाव हान्थिनो हायो आरो बेनो जायख्लंनि गाहाय थांखि होननानै सुजु आफादा फोरमायदों। आरो बेयो 1 सानारि एप लाइसि। बेयो बादारि डिजिटेल मेडियानि गोख्रों नाजासोमनायाव दिनै फोसावजानायसिम आगान होफैनो हाफैबाय होननानै सुजु आफादा फोरमायबावदों। मख'नो गोनांदि जायख्लं एप लाइसियाव बोसोनगिरि महरै दङ तरेन बर' आफादगिरि बर' थुनलाइ आफाद, डॉक्टर रीता बर', दिगन्त लावारि, डॉक्टर रुजाब मोसाहारि आरो बिजितगोरा रामसियारि। आरो गाहाय सुजुगिरियाव दङ दाउफ्रि लाबारि आरो लोगो सुजुगिरियाव दङ अलंबार मोसाहारि, लटास पि नार्जारि आरो हांगामा बर'। बे जायख्लं एप लाइसिनिनो एप डेभेलपार एडमिन अफ सार्भार महरै दङ मलेन बसुमतारी। बेजों लोगोसेनो मोनथिहोबावनाय जायोदि बे जायख्लं एप लाइसिया सानसेयारि एप लाइसि। बेवहाय सानफ्रोमबो गोदान लिरबिदां सोसनलांबाय थानाय जागोन आरो बेजों लोगोसे गोजाम लिरबिदाङाबो बोखारजाथै समसिमहालागै फरायजाबाय थागोनखौ सुजु आफादनिफ्राय फोरमायहरदों। आरो बेवहाय गोजाम गोदान गासैबो लिरगिरियानो एपनि गेजेरजोंनो लिरबिदां दैथायहरनो हागोनखौबो
मिथिहोहरनाय जादों। बे एप लाइसिखौ प्ले स्ट'रनि जोहै बेसेन होनाङालासे जायख्लं मेगाजिन लिरनानै डाउनल'ड खालामनानै बाहायबाय थानो हागोन। बेवहाय बायदि आयदानि लिरबिदांफोरखौ आंगो बर' रावैनो आबुङै फरायनो हागोनखौबो सुजु आफादा रोखायै फोरमायहरदों। मख'नो गोनांदि बे एप लाइसिखौ दिनै बेखेवनो एबा फोसावजेननो मोननानै फोसावजेनगिरि डक्टर अनजालि दैमारिया गावखौनो गोग्गाखांनाय मोननायखौ ससियेल मिडिया फेसबुकनि गेजेरजों फोरमायदों आरो सुजु आफादनिसिम मोजां हामलायनाय फोरमायहरदों। लामदिंनि हाग्रा ओनसोलाव आयेन बेरेखायै दखल खालामना थाफैनायफोरनि सायाव दिनै जिल्ला खुंथाया इभिक्सन खालामदों। गुरुखुथि आरो धेकियाजुलिनि उनाव बे खेबाव सोरखारा लामदिंनि हाग्रा ओनसोलाव आयेन बेरेखायै दखल खालामना लाफैनायफोरखौ न' बां सिफायना होख्रांहरदों। लामदिं हाग्रा ओनसोलनि भेट नाला आरो कमरपानियाव खालामदों दिनैनि इभिक्सनखौ। आयेन बेरेखायै दखल खालामफैग्राफोरखौ मैदेर आरो बुलजारजों न' बां सिफायना होख्रांहरदों। बे इभिक्सनआ दिनै आरो गाबोन एबा साननैसिम सोलिगोन। मख'नो गोनांदि लामदिं हाग्रा ओनसोलाव इभिक्सन खालामनायनि थाखाय सोरखारा गोबांथार बिबांनि पुलिस आरो रैखाथि बिफानखौ थिसनदों। 500 हेक्टरसो हाखौ आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरनिफ्राय उदां खालामनो थाखाय रैखाथि बिफाननि मोन 7 जर'खा कम्पानिनो थिसननाय जादों। बबेखानि माखासे दखल खालामग्राफोर गावबा गावनि न' बां गारना खारलांबाय आरो माखासेया रैखाथि बादायाव थाहैबाय होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि बे खौरांखौ सुजुनाय समहालागै लामदिंनि हाग्रा ओनसोलाव खालामनाय इभिक्सनआ हिंसा हिंसि गैयाजासे गाहामैनो सोलिगासिनो दं। आसाम बिधानसभानि उफेरा बिसायख'थियाव गोदानै सायख'जानाय एमएलएफोरखौ फैगौ 11 नबेम्बर खालि समायखिरा लाहोगोन। आसाम बिधानसभायाव मोनसे जर'खा हाबाफारि खुंनानै गोदानै सायख'जानाय एमएलएफोरखौ समायखिरा लाहोगोन। मख'नो गोनांदि आसाम बिधानसभानि उफेरा बिसायख'थियाव मोनबा बियाबावबो खुंथाय गोहोआ थानाय मित्रजोटनि बिजाथिफोरानो जोबोर बुरजा फारागथियाव देरहाजोबदों। उफेरा बिसायख'थियाव सायख'जानाय एमएलएफोरा जादों बिजेपिनिफ्राय फारियै थावरायाव सुशान्त बरग'हाइ, मरियनीआव रुपज्योति कुर्मी आरो भबानिपुराव फनि तालुकदार। इउपिपिएल दोलोनिफ्राय फारियै तामुलपुराव जलेन दैमारी आरो गसाइगावआव जिरन बसुमतारी। मख'नो गोनांदि बिजेपिनि साथाम एमएलए फारियै सुशान्त बरग'हाइ, रुपज्योति कुर्मी आरो फनि तालुकदार मोना बिधानसभानि एक्सपिरियेन्स गोनां साफा साफा सोद्रोमा। बिसोर साथामबो कंग्रेस आरो एआइइउडिएफ दोलोनिफ्राय एमएलए महरै सायख'जादोंमोन, नाथाय गावबा गावनि एमएलए मासिखौ नागारना बिजेपिआव हाबहैयो आरो उफेरा बिसायख'थियाव बाहागो लाना एमएलए महरै सायख'जाफिनो। ओरैहाय इउपिपिएल दोलोनि सानैबो एमएलएआ बिधानसभानि जेबो रोंगौथि गैयै गोदान मोखांनि सोद्रोमाफोर। आसामाव नकल उदांस्रि सोमावसारग्राफोर दं। आसामाव 79 सा नकल उदांस्रि सोमावसारग्राफोरा सोरखारनिफ्राय पेन्सन जागासिनो दं। बे गोख्रों अजदखौ होदों ससियेल वर्कार आरो आरटिआइ एक्टिभिस्ट मोहम्मद आब्दुल नारेस अल फारुकआ। रिपर्टनि बायदिब्ला अल फारुकआ 2005 मायथाइनि आरटिआइ एक्टनि सिङाव स्टेट पाब्लिक इनफरमेशन अफिसार आरो आसामनि चिफ मिनिस्टार सेक्रेटारियेटनो आरटिआइ पिटिशन होनानै नकल उदांस्रि सोमावसारग्राफोरनि फारिलाइखौ मोननो हादों। मख'नो गोनांदि नकल भारत उदांस्रि सोमावसारग्राफोरनो पेन्सन होनायनि मुङाव रायजो सोरखारा 2016 मायथाइनिफ्राय 2017 मायथाइयाव 15 लाख, 2017 निफ्राय 18 मायथाइयाव 13,80,160 रां, 2018 निफ्राय 19 मायथाइयाव 20 लाख रां, 2019-20 मायथाइयाव 44 लाख 20,000 रां, 2020-21 मायथाइयाव 41 लाख 72,000 रां खरसा खालामबोबाय होननानै अल फारुकआ दाबि खालामदों। अल फारुकआ आसाम स्टेट फ्रीडम फाइटार्स एसोसिएशननि सासे लाइफ मेम्बार आरो गनायथि जानाय ससियेल एक्टिभिस्ट। गावनि समाज सिबिनायनि थाखाय अल फारुकआ सिभिल ससाइटिनिफ्राय देश फ्रेम एक्सिलेन्स एवार्ड मोननो हादों। नकल टेट फोरोंगिरिफोरनि जामिनखौ दिनै नेवसिगारबाय गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया। मिथिनो हानाय बादिब्ला नकल टेट फोरोंगिरि एबा नकल टेट सार्टिफिकेटजों लोब्बा लाना हमजानाय फोरोंगिरिफोरनि गेजेराव सा 11 फोरोंगिरिफोरा बिजिरसालियाव जामिननि थाखाय आर'जलाइ गथायदोंमोन, नाथाय गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया दिनै नेवसिगारो।
गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि बिजिरगिरि अजित बरठाकुरा दिनै सा 11 नकल टेट फोरोंगिरिफोरनि जामिनखौ नेवसिगारदों। मख'नो गोनांदि थांनाय दानाव आसाम पुलिसनि CID आ नकल टेट सार्टिफिकेटनि जोहै BTR-आव फोरोंगिरि साख्रि लानाय सा 36 नकल टेट फोरोंगिरिफोरखौ हमनो हादोंमोन आरो बे केसनि सायाव गिबि मन्थ्रिनि दिथा होनाय बादियैनो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। पुलिसनि स्टेटमेन्ट बादिब्ला नायबिजिरनाया नकल टेट सार्टिफिकेट होनाया रोखा जादों। बेनिनो माखासेया टेट आनजादाव फेल जानायफ्राबो मेरिट लिस्टआव थानाय दिन्थिदों। माखासे केसआव नकल रल नाम्बारखौ सार्टिफिकेटआव बाहायदों आरो माखासे केसआव टेट उथ्रिसारनाय बिजाथिनि रल नाम्बारफोरखौ नकल सार्टिफिकेटआव बाहायदों। छत्तीसगढ़नि सुकमायाव सासे CRPF जवाननि गुलि गावग्लुंनायाव सा 4 CRPF जवाननि जिउ खहा आरो गुबुन सा 3 जखम जायो। छत्तीसगढ़नि सुकमायाव थानाय CRPFनि 50 नं बेटेलियननि केम्पआव थांनाय हराव जादों बे जाथाया। मिथिनो हानाय बादिब्ला मोनसे फिसा जाथायखौ लाना गावजों गाव दान्थे-बिदान्थे नांलायनायावनो उननि समाव बेबादि हिंसायारि जाथायाव गुस्लायो आरो सासे जवाना गावनि सार्भिस राइफलजों थाद'नाय गैयै गुलि हगारो। बे जाथायाव गावजों लोगोसे मावफानाय सा 4 CRPF जवाना जाथायसालियावनो जिउ गोमायो आरो गुबुन सा 3 गोब्राब जखम जायो। बबेखानि जखम जानाय जवानफोरनि सासेनि हालोदा जोबोद गोब्राब होननानैबो मिथिनो हादों। सनिबारनि हरनिफ्राय गोबां अखा हानायनि जाहोनाव गासै मोन 22 जिल्लायाव गाज्रि गोहोम गोग्लैदों। बेनिनो गासै मोन 14 जिल्लायाव बोथोर बिगियान आरो दै सामलाय बिफाना अरेन्ज एलार्ट होदों। तामिलनाडुनि गिबि मन्थ्रि M.K. स्टालिनआ समबारखालि दैबाना जानाय माखासे ओनसोलाव नायदिंहैदों आरो थासारिखौ नोजोर होदों। रबिबारनि बिलिफाङाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ तामिलनाडुनि गिबि मन्थ्रि M.K. स्टालिनजों जानबुंनि जोहै रायज्लायनानै दैबानानि थासारिखौ खौरां लाहरदोंमोन होननानै सुलुङाव फोरमायदों। आथिखालाव तामिलनाडुनि राजथावनि चेन्नाइ नोगोरा बांसिन खहा जादों आरो नखर नखर अखानि दैया हाबहैदों होननानै मिथिहोदों। समबारखालि मोन 22 जिल्लायाव फरायसालि आरो कलेजखौ बन्द खालामनांदों। गोबां सुबुङा हालाय-हाफाय जानांदों, नाथाय अब्लाबो दासिमाव रावनिबो जिउ खहा जायाखै। अदेबानि थांनाय फैनायाव गोबां उसुबिदा जादों होननानै सुलुङाव फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।